खन्थाइनि मुं मिजिं रेगा। खन्थाइ लिरगिरि बिथां बिरलां नार्जारि। खन्थाइया जोबोर मोजां। आसा खालामो नोंथांमोनाबो खन्थाइखौ मोजां मोनगोन होनना। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। मिजिं रेगा। गुबुना जेसेखि नाजाबाया मेगन मोख्रेबनो मिजिं रेगा। नों थारैनो जिउनां, नोंनि बोहैथि रेगाया दाबो गोमोर रोङाखै। जानांगौ गोमोरनायबो नङा। आंजों नों खारफायामोनब्ला मोनसे थासारियाव जानांगौ आंबो सैनांनाय नङामोन। सैनांथावै सैनांनाय। गोबाङा बुंनो सिगाङो मिजिं नोंनो जिउ आरो जिउआनो नों। थुलुंगायो नोंनि रेगाया गोमोर रोङा नों। गोमोरनायबो नङा अराय, नोंनो बयनिबो फुंखा। इयुन आगानफोरनि खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।